खुलुमबाय। मोनाबिलिनि सिफुं रादाब नायगिरि साफ्रोमनिसिमबो अननाय जासिबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं बिरने बसुमतारिया। चिरां जिल्ला बिक्रमपुर गामिनि थागिबि बेनेडिक्ट हाज'वारिनि आंगो फिसाजो आलिसा हाज'वारिया गावनि गोब्राब नाजानाय आरो खस्थ' खालामनायजों निट आनजादाव उथ्रिसारनो हानानै दायो MBBS थाखोआव मुं थिसननो हानाया जिल्लानि आरो ओनसोलनि थाखाय देरगानाय लाबोदों। दायो बिनानाव आलिसा हाज'वारिया गावनि थांखि आरो सिमां बादियै MBBS कर्सखौ आबुङै फोजोबनानै जाफुंसार जाहैनो हागोनखौ गावनि मिजिंथिनाय फोरमायदों। लोगोसे बिफा बेनेडिक्ट हाज'वारियाबो गावनि आंगो फिसाजो आलिसा हाज'वारिखौ MBBS खौ जाफुंसार खालामनानै नखरनि ओनसोलनि आरो जिल्लानि थाखाय गोग्गानाय लाबोनो हागोनखौ गावनि फिसाजो आलिसा हाज'वारिनि सायाव मिजिंथिनाय फोरमायदों। आलिसा हाज'वारि। मा गामि? बिक्रमपुर बेंटल। बबे जायगायाव फराया? सेन्टार फर लार्निं बेंटलावहाय। मेट्रिकआवहाय आङो 84.16% जोंहाय मोनबा लेटारजों फार्स्ट डिभिजनावहाय पास जानो हादों। आं उन्दैनिफ्रायनो एसेबां इन्ट्रेस्ट होनो हाया, लाइक क्लास 6फोरनिफ्राय आं बांसिन फरायनायावहाय बांसिन इन्ट्रेस्ट जाहैदों आरोखि। ओमफ्राय क्लास 8सोनिफ्राय आं मेथ्सआवहाय बांसिन इन्ट्रेस्ट दिन्थिदों। ओमफ्राय बिनि उनावहाय आङो बांसिन गोसो गुदुं जालांदों फरायनायफ्राव। मेट्रिक परिखानि समावहाय आं लाइक 17 आवार्ससो फरायदोंमोन। ओमफ्राय बिदिनोसै। बाहेरावफ्राव ओंखारनायाथ' बांद्राय गैयामोन, न'आवनो बांसिन थायोमोन आङो। फरायनायावहाय मामि बाबा सानैबो नायदों। ओमफ्राय क्लास 10सिम दोनलांनाय मानायफ्रावहाय मामिया बांसिन थांदों माबाफ्रावहाय। ओमफ्राय बाबायाबो गेजेरावहाय गावनि साबजेक्ट ससियेल साइन्सखौहायसो नायदों। ओमफ्राय बाहेरावहाय थांनाय मानायनिफ्राय एसे बेन्ड खालामनानै दोनदों। मामिया होनोमोन कि दा नों फरायनायानोसो नोंनि लाइफआ होननानै, नोङो उनावहाय जेबो जानो हायाबा नोंखौहाय मानसिफ्रा मोजाङै नायनाय नङा, आरो नोङो फरायाबा नोङो उनाव खस्थ' मोननांगोन, आरो फिजिकेल खस्थ'थ' नों इसिबां लानो हानाय नङा। बेखायनो नों फरायनायजोंनो गावखौनो गाव एसे मोजां स्टेबोल पजिसनावहाय खालामनानै ला, बिदि होनोमोन आरोखि मामि बाबाबो बिदिनो होनोमोन। मेट्रिक पास जाखांबाय। मेट्रिक पास जाखांनायनि उनाव नोङो बबे आयदाजों नोङो आर्ट्सजों फराया ना साइन्सजों फराया ना कमार्सजों फराया? साइन्सआव फरायदोंमोन। मा थांखि लानानै नोङो साइन्सखौ सायख'नानै लाया? थांखियालाय MBBS खौनो लादोंमोन फार्स्टआवहाय। बोसोरनैखौ मोजाङै 11-12खौ मोजाङै फरायबाय। टिउसन लानायजों मानायजों बिराद खस्थ' मोनदों टिउसन लानायावबो। बङाइगावहाय थायोमोन। ओमफ्राय टिउसनाबो मोनसे जायगायाव नङामोन, दाबनै दाबथाम जायगायावमोन। ओमफ्राय सानसेयावनो मोननै मोनथाम टिउसन जायोमोन। बिराद खस्थ' मोनोमोन आरोखि, ओरै खारलायनो। ओमफ्राय बिनि गेजेरजों 12 जोबनायनि उनावहाय आरो बोसोरसे कचिं लाबावदों MBBSनि थाखायनो। बिनि सिगां माने जेब्ला 12नि बर्ड्स एग्जामा जोब्बाय, अब्ला बर्ड्स एग्जाम जोबनाय लोगो लोगो एग्जामखौ ओरैनो होनायदोंमोन आरोखि। बेयाव प्रिपेरेसन खालामना होआखैमोन, जायखिजाया नायनो थाखाय माबायदि कुइसनफोर फैयो बेफोर। निटजों लोगोसे आं JEE खौबो होफादोंमोन जानुवारियावहाय। खस्थ'आथ' बिराद खस्थ' खालामनांदोंआनो। फरायनायाव रेस्ट गैया, आरो बिनि उनावहाय नोङो फरायलाबो थोआ। माने नोंनि इनफरमेसनानो एसे सर्टेजबो जाहैयो। ओमफ्राय गोबां डाउट्स थायो, नों सोरनाव सोंनांगौ जायो। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंना ओरैहाय साइन्सनिबो होंजोमाना न'खरावहाय, बेखायनो लोगोफोरनिफ्राय एसे एनै सोङो, ओमफ्राय टिचार्सफोरनाव एसे एनै सोङो, होमब्लाबो एसे थालाङोमोन आरोखि। ओंखायनो खस्थ'आथ' बोसोरसे कचिं लादों, होमब्लाबो बोसोरसे कचिं लानायाव फुरा मेन्टेलि फिजिकेलि ट्रमाटाइजखा आरोखि। आरो बिनि उनावहाय ससियेल लाइफआबो नोंना फुरा बेन्ड जाबाय। गावखौनो गाव फुरा लाइक लेफ्ट आउट मोनो आरोखि। माने एकदमबारे हारसिं आलदा खालामनानै दोनजानाय बिदि मोनो आरोखि। फरायनायानो बिराद माबा मोनो आरोखि। 354 मोनदों निटआव। सिलेक्सनाव। बबे मेडिकेल कलेजाव नोङो सिलेक्सन जाखो? दिपु मेडिकेल कलेजाव। ओभार इन्डिया लाइक अलमस्ट 16 लाख केन्डिडेट्समोन एबारहाय। ओमफ्राय बेयावहाय आउट अफ 16 लाख्स लाइक 7 लाखसो सिलेक्ट जादों खोमा, माने क्वालिफाइ जादों। आरो क्वालिफाइ जानाय लोगो लोगो नोङो मोनगोन कलेजखौ बेथ' नङा। बिनि उनावहाय नोंना काट अफनि माबा फैयो,
कटअफआ बेसेबां हाई थाङो बेसो आरो नोंनि मार्क्सआ खमब्ला नोङो क्वालिफाइ जालाबो मोना खारन कम्पिटिशनानो MBBS आवबो आरो JW आवबो मोननैयावबो बिराद गोराखा आरो बांसिन MBBS आवहाय सिट मोननो बिराद गोब्राब आरोखि एबारना आई गेस फार्स्ट काउन्सेलिं जाबाय दा सेकेन्ड काउन्सेलिं जाथ'वाखै फार्स्ट काउन्सेलिंआवहाय आं खोनानो मोन्दों 350 माबामोन काटअफमोन खरसायालाय थांदों माबा कचिं लानायफ्रावहाय कचिंआव लानायाव थांदों आरो 11-12 आवहायबो बिराद थांदों बेनि उनावहाय हेफाजाबा आंनि मामि बाबायानो होदों बांसिन ओमफ्राय टिचार्सफोर दंमोन क्लास 10 सिम बिराद आंखौ टिचार्सफ्रानो नायबोदों सार्जेरिमोन सार दैथुनमोना हिन्दीयावहाय मिस जागोननिमोना बिराद नायबोदों आंखौहाय ओमफ्राय बे MBBS नि थाखैला बाबाया आंखौहाय बांसिन हेल्प खालामदों मामिया आंखौहाय ओरैहाय माबाफोर नायनानै होदों आरोखि न'नि नांगौफोरखौहाय बे बाबाया स्टाडिसफ्राव बांसिन नायदों बेंटल आनसलिक एबसुआ आंखौ साबायखर बारफैदों रिजाल्टनि फिथाइखौ मोननायखायनो साननायालाय बिराद सानोमोन गेजेरावहाय लाइक फुरा मेन्टेल ब्रेकडाउन जाखायो नोङो फरायबाय थानाय समावबो फुरा माने जाय फरायो बिसोर मिथिया नालाय पेरेन्टसफ्राथ' नोंखौ गाइड खालामगोन खिन्थु जाय मानसिया फरायथारदों बे बुस्थुखौहाय बिसोरो बांसिन फिलखौहाय बुंनो हागोन आरोखि माने लाइक फुरा नोंखौहाय नों फरायबाय थादोंब्लाबो एग्जामखौ होथ'वाखै अब्लाबो नोङो फुरा ट्रमाटाइज जाखायो डिप्रेसनावहाय फरायलाबो थोआ आरो मार्क्सआबो नों नांगौलाबो मोना नों फरायलाबो नों मार्क्सखौ मोनाला बिराद माने गोसोखौ बायनाय मोनो आरोखि बिदिनो बिराद खस्थ' मोनो खिन्थु लाइक बे एग्जामा लाइक नों मार्क्स मोननानै नोंनि बेसेबां मार्क्स नांगौ बिदिनो लाइक नोंनि एक्सपेक्टेशन बायदि मोना जेब्लायबो माने नेगेटिभ मार्किंस थायो नालाय नोंनि नेगेटिभ मार्किंसआ इकुवेल जायोबा नोंनि माबायावहाय प्लास मार्क्सआवहाय होमब्लानो नोंनि मार्क्सआ अट'मेटिकलि रिडिउस जायो नालाय बेखायनो बेना मोनसे डिसएडभान्टेज दङ बेखायनो आङो बांसिन मार्क्सआलाय मोन्दोंमोन काउन्ट खालामनायाव खिन्थु नेगेटिभ मार्किंस थादेरनायखायनो एसे खमायबाय आरोखि मार्क्सआ नोंसोरबो थांखिखौ लाबाय था आरोखि लाइक नोंसोरबो जेब्ला जाय माने फरायजेनगोनब्ला बिराद खस्थ' मोनगोन सानगोन नोङो आं हानाय नंले होननानै माबाबो मा होनो बैसोबो थाङो आरो नोंनि ओमफ्राय गेजेर ससेयाव नोङो हानाय नंले बायदि मोनो आरो नों मोनगोन कि लाइक हेल्पबो गैया जोङोहाय सोरबा खिन्थाला साबसिन जागौमोन खोमा गाइडेन्स होला एसे साबसिन मोनगौमोन खोमा होननानै खिन्थु जेबो सिन्था खालामनाङा नोंसोरो गावबा गाव गोसोआ दंथारोला फरायलांबाय था आरो बेसेबां खस्थ' खालामनो हायो खालामबाय था नोङो लाइक नोङो 17-18 आवार्स फरायलानो जागोन दि नङा आरोखि नों बेसेबां फरायनो हायो फराय नों मेंजासे फराय लासो नोङो मिथिगोन कि नों बेसेबां खस्थ' खालामनो हायो नोंनि गावबा गाव लिमिटखौ मिथिगोन गोजोननायाथ' आरो मा बुंबावनो जिबनाव मोनसे आरो गोजोननायनि गेजेराव बहुत मोनसे गेदेरथार गोजोननाय जाबाय बियो खारन हास्थायनाया जाफुंबाय हास्थायबाय थादोंमोन कचिं लाखांबायमोन सिगां आरो बे सेकेन्ड टाइमाव मोनबाय ओनसोलनि मानसिफ्राबो मोजां मोनदों बेंटल ओनसोलनि खौरांखौ मोननानै आरो आं फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बेंटल आनसलिकनिसिमबो आं हामबाय हरदों खारन बिथांमोना दाखालि बावैसो मिन्थिनानै साबायखर बावफैनाय जादों आंनि गथ'खौ आरो लोगोसे बेंटल ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफ्राबो फैनानै लोगो हमफैदों खबर लाबाय थादों बहा मोनखो मोनाखै होननानै जोंनि थाखायथ' न'खरनि थाखायथ' बिराद गिदिर बाथ्रा जाबाय मेडिकेलाव मोननाया इन्जिनियारिंआवबो मोनदोंमोन NIT आगरतलायाव अलरेडि सेलेक्टेड जाबायमोन BTech इन केमिकेल इन्जिनियारिं अलरेडि पार्शियेल एडमिशनबो खालामबायमोन फैसाबो हरबायमोन इतिमध्य निटनि रिजाल्टआबो फैबाय सेलेक्टेड जाबाय कलेजबो होबाय गोसोआ सोलायफिनबाय अरिजिनेल डिसिसनाथ' हास्थायनाया मेडिकेल खामोन नालाय बेखौ दोनथ'नानै बेखौनो लाफिननाय जाबाय आरो जाय हक आङो नोंथांमोनखौबो हामग्लायनाय बावबाय आंनि न'आव फैनायनि थाखाय बे मोगामोगि लानायनि थाखाय बर' समाजाव दा बहुद समस्या फैगासिनो दं आरो अलरेडि फैबायानो मेनलि
One of the problem is drug related problem. चिराङावथ' बहुत समस्या जाबायानो आरो चिरां होनबा बेंटल सान्तिपुर दादगारि बिराद समस्या जानानै दं दा बरंस आंनि न'आवनिनो सोरबा सासेया दा दङ ड्राग्सआव समस्यायाव गोग्लैनानै दङ बेफोरनि थाखाय चिरां डिस्ट्रिक्टआ बिराद फावसायनानै दङ ड्राग्स प्रब्लेमखौ जेंनाखौ ड्राग्स रिलेटेड जेंनाखौ जोङो सुस्रांथारनांगोन समाधान खालामथारनांगोन आरो आं दिनैनि बे मोगा मोगिनि गेजेरजों पेरेन्टसफोरखौबो खावलायहरगोन गावनि गथ'फोरखौ जाहाथे मोजाङै बेङो जाजेननायनिफ्रायनो खारन ड्राग्स प्रब्लेमा उनाव रालाङोबा मेचुर जायोबा बेखौ आउट अफ कन्ट्रल जायो ल' एन्ड अर्डार प्रब्लेमनिसिम थांगोन बेबायदिनो आरो जाय हक आरो मोनसे खोथाखौ आं शेयार खालामबावनो सानदों बेनो जाबाय स्पेसियेलि इन्जिनियारिं आरो मेडिकेल कलेजफ्राव मोननो जुदि थांखि दङबा माने जिथु साबजेक्ट कम्बिनेसन क्लास 10 अनवार्ड्स बेखौ एसे पेरेन्टसफ्रा मिथिनाया दरकार इनफरमेसन थानांगोन आरो इनफरमेसना बेनो माने जुदि मेडिकेलाव टारगेट दङबा फ्रम क्लास 11 बाय'लजि बटानिखौ बिराद स्ट्रेस होनांगोन इम्परटेन्स होनांगोन आरो जुदि अनलि इन्जिनियारिंआव दङबा गोसो दङबा मेथ्स फिजिक्स बे बिराद इम्परटेन्ट आरो साबजेक्ट कम्बिनेसननि सायाव सोनारो 11 12खौ फरायनायाव खुब साबधानै साबजेक्टखौ माबानांगोन आरो आसलते अरिजिनालि सिगांनिफ्रायनो एमबिबिएसआव फाथायगोन बा फोरोंगोन होननानै बेहाय बेबायदि थांखि गैयामोन आंहा साडेनलि क्लास 10 पास जाखांनायनि उनाव हठात मोनसे सानखांनाय फैदों आरो माने आजिखालिनि जब एमप्लयमेन्ट अपरचुनिटिखौ नायनानै इन्डियानि जिथु एमप्लयमेन्ट फेसिलिटि नायोबाथ' नुगोन माने आजिखालि जबफ्रा टेकनिकेल इन नेचार जाजोब्बाय एमए बिए पास जानानै ओरैनो जिरायनानै दं गुवाहाटि बायदिफ्राव एमए पास जानानै अट' रिक्सा सालायनानै दं ओरैनो गोजावनानै दङ बेफोरखौ सिन्था खालामनानै डक्टरखौ फोरोंसै बेबायदि मोनसे डक्टरखौनो फोरोंनोसै बेबायदि हठादै साननाय फैनायसै आरो बुंनो थांबा गावबो थांखि लानाय हिसाबै गावबो अरिजिनालि एसेबां थांखि गैयामोन बेहा ओरैनो साइन्सआव दङमोन एस्ट्र'नमार जानो माबा मोनसे जानो साइन्टिस्ट जानो बेफोरबायदिसो बुंलाबाय थायोमोन सिगांहाय एसे बुंनो थांबा आंनि एसे जर होनायाव बाय'लजि बा डक्टराव एसे गोसो जासिननायखौ नुनो मोनो आरो गावहाथ' साइन्टिस्टथिंजाय एसे माबा इन्ट्रेस्टखौ बुंबाय थादोंमोन आरो जाय हक बिदिनो क्लास 12 पास जाबाय साक्सेस जाबाय नाजानोसै होननानै नाजाबाय क्वालिफाइ जाबायबो गिबि खेबावनो खिन्थु भाग्य क्रमै माने एमबिबिएसखौथ' मोनाखिसै मार्क्सआ खम हिसाबै अबयसे आयुर्वेदिक मेडिकेल कलेजफ्राव मोनगौमोन खोमा डेन्टिस्टफ्राव नाजानाय मोनबा नांस्राला एमबिबिएसखौनो नाजाबावनोसै होननानै आरो सेकेन्ड टाइम नाजानायाव एबार मोननैबो नांबाय आरो एनआइटिआवबो नांबाय इन्जिनियारिं सेक्सनाव प्लास निट मेडिकेलावबो नांबाय आरो बेनिफ्राय साबसिनथ' आंनि थाखाय आरो न'खरनि थाखायथ' मा थाबावनो बहुत खुसि बरंस' आं दहायनो बुंबाय खाथिनि मानसिफ्राबो खुसि हिन्जावसा गथ' हिसाबै डक्टर जासिगोनानो जेनेबा हमनानै लाबाय 6 बोसोरसोनि उनाव बेखिनि आरो एक नम्बरावथ' बे आंनि हिन्जावसा गथ' जाहैबाय बे हिसाबै हिन्जाव गथ'फोरखौथ' बांसिन बेंखानांगोन ओरैनो हस्टेलाव दा अलरेडि एडमिसना जाबाय 15 डिसेम्बराव क्लासआ जासिगोन होननानै बुंदों खिन्थु फाइनाल नङा होननानैबो बुंदों जोङो इन दा मिन टाइम मोनसे खबर हरबावगोन होननानै बुंदों डिउ टु कभिड-19 प्रब्लेम दा जाय हक आरोबाव एसे खस्थ' लाबावनांसिगोन आरो हिन्जाव गथ' हिसाबै जोङो जालदाब हस्टेलावबो माने गारनानै दोनहैनाया थिग जाया एक्सट्रा केयार लानांगोन आजिखालिथ' समाजाव हिन्जाव माहारिनि सायाव एसे नोजोरफ्रा बारा थिगबो गैया एसे गुबुंले माबा दङ थासारि दङ बेखायनो माने बेंनायाथ' थाबावखानांसिगोन थाखा फैसा थांसिगोन नायनाय मानायफ्राव जेबो अरजालिला माने जिहेतु माने साक्सेस जाबाय जिबनाव बे खस्थ'आ फिथाइयाथ' मोजां थायगोन होननानै जों आसा खालामो खस्थ'खौ लाबावनांसिगोन आरो आनादार 6 to 6 आरो 6.5 बोसोरखिनिखौ खस्थ'खौ लाबावनांसिगोन पेरेन्टस हिसाबै